दिनै नोंथांमोननि सिन्थाया माब्रै बिदि जालांखो खोरोमदाव नोंसोर जेसेबां दिन प्रमदनि खाथियाव थागोन दिपेन बर'जों सोलिफागोन नोंसिनि माइन्ड सेटिंआ चेन्ज जानाय नङा प्लिज आरो नों आंबादि सिदा मानसिखौसो फेंनो नागिरदों खेंख्राथ' नोंसोरखौसो जों फेंनो थांगासिनो दं खोरोमदाव औवारि नैबे अमर सिंह ब्रह्मआ बर' जाथिनि बिथोराव बिराद जाम्बा सबसे सिदासिन जा बुंनांगौ सैथो बाथ्राखौ अमर सिंह ब्रह्मनि बादै खुनु बर' जाथियाव आंबादि सिदा सिदि बुंग्रा गैया जोगारबाय दा बे हिसाबै नोंथांमोनहा दिनै एथ' गिदिर जेननायनि उनावहाय नोंथांमोनहा आं सानो एबसुनि बिबानगिरि जानानै खोथा बुंनो नांला खामानि मावनो नांला प्लिज रिजाइन इमिडियेटलि दे खुलुमबाय इउटिउबार बिथांमोनखौ लोगोसे जोंनि दुलाराय बर' माहारिनि गासिबो रायजो राजाखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आङो जासिहरबाय दा मानगोनां रायजोफोर दिनै साननैसो आगोल जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां खोरोमदाव औवारिया दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्मनि सायाव जे बिथाङा वार्निं होदों जोंखौ सिगिदों जुगुमदों बिथाङा जोंखौ गाज्रि गाज्रि रावै बुंदों बे बाथ्रानि सायाव आङो दिनै एसे क्लेरिफिकेसन हिसाबै जे बिथांनि बे बुंनायनि क्लेरिफिकेसन हिसाबै फिननाय हिसाबै आं दिनै बुंनो सानदों नोंथांमोनहा बिथाङा मा बुङामोन बेखौ एसे खोनासंनानै लानो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय नै दा नोंथांमोनहा खोनाबाय जे मुसलपुरनि मोनसे पार्कआव जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति दंमोन बे मुर्तिखौ स्टेचुखौ सोरबा गुन्दा प्रकृतिनि मानसिफ्रा गाज्रि आखुनि मानसिफ्रा बुफायलांदों बेखौ जोङो मिथिबाय दा बे बुफायनायखौ जोंबो बिराद गोथौयै दुखु मोनदों गाबखांदों आरो जोङो हारिनि हिसाबै बेखौ लाजिनायबो मोनदों जोंनि हारिनि बिफाखौ बेबादि खालामनाया बिराद अयनाय जादों आरो बेबादि अयनायै बर'फोरनि मुर्तिखौ बुफायग्रा बे उदखारि मानसिफोरखौ इमिडियेट माने इनभेस्टिगेशन खालामनानै साजा होनाय आयेन मथे गोरानिफ्राय गोरासिन साजा होनायनि राहा लानांगौ होननानै आंबो डिमान्ड खालामो दा नाथाय बे जाथायखौ लानानै जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार खोरोमदाव औवारिया आं श्री अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारीनि सायाव दिनै बिथाङा जे एलिगेसन लाबोबाय नाथाय बे एलिगेसन बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने खुनु धरनै साबजानाय बा गनायथाव जायाखै माने दुखु मोनथाव लाजिथाव जादों बे बाथ्राया बे घटनानि सायाव जोंखौ रायखांनानै बुंनांगौनि रायनांगौनि जोंखौ सिगिनांगौनि जेबो ओंथि गैयामोन आसरित गोमोथाव रायजो राजाफ्रा बुजिदो बे जाथायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा रायखांजानाय पइन्टआव फैनांगौमोन नामा रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरनानै नाय दा बेखौ आङो नुनो मोनदों बिथांमोनहा थांनाय इलेक्सनाव दावराव देख्रेब नार्जारी बिथां आरो अमर सिंह ब्रह्म आं जोङो सानैजों
बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि सायाव रायजोफोरनो गोबां क्लेरिफिकेसन होदों जे बिटिसिआ बिराद मोजां मोनसे एकर्डमोन आरो बे एक्ट जादों आरो बिटिआर सुक्तिनि दारै बिटिआर एग्रिमेन्टनि दारै बे बिटिसिआव मोननाय बिराद जोंनि ट्राइबेलनि मोजां मोजां पावार एन्ड फांसनखौ बिटिआर सुक्तिया डाइल्युट खालामफैदों स्क्रेप खालामफैदों बेनि थाखायनो बिटिसिआसो जोंनि रैखा कवचखौ होदोंमोन जोंनि लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावारनि रैखाथिजों माने बिटिसि 6 शिड्युलखौ हाग्रामा महिलारिया 17 बोसोर ग्रोम ग्रोम सालायदोंमोन नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै प्रमद बर' बिथाङा बेखौ कमप्लिट फोजोबस्रांनि लामायाव फैदोंमोन दा नंखायनो जोङो मोनसे सिन्था खालामदों एत्त 5,500 जननिबो बांसिन रायजो राजाफोर जिउ होनानै बिराद हाथा हारमा आन्दलन खालामनानै पुलिसजों हाथा हामा अयथासार निर्यातन खालामजानानै मोननाय बे बिटिसिखौ रैखा खालामनो हायाबा बर' जाथिया इयुनाव जोबस्रांलांसिगोन होननानै जेरैब्लाबो जोङो एबार गणतान्त्रिक पद्धतियाव जे इलेक्सन फैदों बे फैगोन थांनाय 22 तारिखनि इलेक्सनाव जोङो बिटिसिनि बै ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि 6 शिड्युल जेनाखि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम बेखौ रैखा खालामफिननो थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिखौनो भट होनांगौ होननानै जोङो रायजो राजाखौ खावलायदोंमोन आरो बे खावलायनायखौ रायजो राजाफ्रा माने निश्चय एक्सेप्ट खालामदों गनायदों बिथांमोनहा जोंनि बुंनाय बाथ्राफोरखौ बुजिनानै बयबो बर' रायजो राजायानो इभेन हारसाफोरबो बुजिनानै जे नंमारगौ बिटिसिआव आगोलाव हाग्रामाया जेरै सासन खालामदोंमोन बे जोबजोब्बाय प्रमद बर'आ बेखौ फोजोबस्रांबाय प्रमद बर'नि 5 बोसोर सासनाव जेबो जोङो डेभेलप जायाखै बेखौ साननानै हारसा बर' बयबो खौसेयै आरो फिन हाग्रामा महिलारिखौ पावाराव लाबोनो थाखाय बिथांमोनहा भटखौ होनानै बिपिएफखौ माने देरहाहोबाय 28 जन बिथांमोनहा देरहानो हाबाय दा बेखौ लानानै हयथ' बिथांमोनहा खर' सादों मानोना दिपेन बर' आरो बिथांनि एबसुफ्रा बै समाव इलेक्सननि आगोल जे बिटिआर सान्ति सुक्ति खालामग्रा बिटिआरआव सान्ति स्थापन खालामग्रा इउपिपिएल प्रमद बर' गभर्नमेन्टखौ आरोबाव 5 बोसोर लाखिफिननांगौ बे हिसाबै दुलाराय रायजो राजाखौ बिथांमोनहा 5 बोसोर माने लाखिफिननायनि थाखाय इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनांगौ होनदोंमोन नाथाय एबसुनि बे खावलायनायखौ रायजो राजाया डिनाय खालामनानै माने जोंनि बुंनाय मथेसो नांगालाव भट होजोबनानै नांगालखौ देरहाहोनायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बे अमर सिंह ब्रह्मनि सायाव बिथांमोनहा बिराद खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनाय रागा धिक्कारखौ जोंनि सायाव जोंनायखौ नैबे मुर्ति सिफायनायखौ लानानै बिथाङा मोनसे खाबु लादों जों बेखौ सानदों आरो निश्चय रायजो राजा बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ माने निश्चय बुजिखाजोब्बाय जे जोंनि दायआ थांनाय इलेक्सनाव नांगाल पार्टिखौ देरहाहोनायनिसो आसल दाय नाथाय आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों बिथां खोरोमदाव औवारिया एबसुनि दिनै भाइस प्रेसिडेन्ट गोजौ थाखोनि दैदेनगिरि एबसुनि दा एबसु होननानै बुंबा माहारिनि थैनाय थांनायनि कुइसन माहारिनि थैनाय थांनायखौ लानानैसो जोङो एबसुखौ गोदो दाबोदों नंखायनो बेवहाय जायफोर मासि लायो बियो जेब्लाबो हारिनि थैनाय थांनायनि खोथा सिन्था खालामनांगौ बिजिरनांगौ आरो बे रोखोमै खामानि मावनांगौ आरो रायजो राजाखौ टाइम टु टाइम बुजायनांगौ नाथाय बिथांमोनहा जों नुदों बिथांमोननि बिजिरनायाव गोबां गोरोन्थि दङ बिथांमोनहा माने बर' रायजो राजानि बबे खामानिया मोजां जादों बबे खामानिया गाज्रि जादों बबे लिडारा बर'नि खहा खालामनो थांदों बबे लिडारा मोजां मावनो थांदों बेखौनो बिथांमोनहा अबजार्भ खालामनानै बिजिरनानै एनालाइसिस खालामनानै दिनै मोनदांनो हायाखै जायनि फलाव प्रमद बर' बादि जाय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जायनाखि थांनाय 5 बोसोर एडमिनिस्ट्रेसन होबाय बिटिसिखौ बे जे बिटिसिनि 6 शिड्युलनि गासिबो पावार एन्ड फांसन एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौनो सेस खालामबाय 6 शिड्युलखौ बियो नर्माल मोनसे काउन्सिलाव बिथाङा खालामजोबनो थांबायमोन अलमस्ट 90% बियो फोजोबबाय आरो जोङो गोदो बर' रायजो जोङो बिनायाव
बेहाय खालि बर'फोरनि खोथाखौल' जोङो अग्राधिकार होनानै आन्दलनखौ खालामबोदोंमोन जोङो बै समाव बुङाखै बे बिटिसि ओनसोलाव 35 लाख जनसंख्या दं 26टा जनगोष्ठी दं 26टा जनगोष्ठीनो समान अधिकार समान मोनथाय समान जौगानाय होनांगौ बै समाव जोङो बुंबोआखैमोन जों बुंदों बर' रायजो नांगौ बर'खौ डेभेलप खालामनांगौ आरो बे हिसाबै जोङो सोमावसारनायनि उनावहाय बिएलटि आफादनि दारै बे बिटिसि सुक्तिखौ खालामनो हानानै जोङो किसुबाबो डेभेलपमेन्टखौ मोन्दोंमोन जोंनि लेन्ड प्रटेक्शन मोन्दोंमोन लेंगुवेज प्रटेक्शन मोन्दोंमोन बर' रावखौ 8 शिड्युलावबो सोनो हादोंमोन नाथाय बे गासिबो 6 शिड्युलनि दारै डेभेलप जानायखौ हिंसा खालामनानै हयथ' प्रमद बर' बिथाङा हारसाफोरनि थुनायाव बिनि बिरुद्धै बिटिसिखौ धंस खालामनो बिथाङा हारसाफोरनि बुद्धि लानानै षड़यन्त्र खालामनानै बिटिआर सुक्तिखौ खालामदों आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि दारै दिनै 6 शिड्युला दिनै धंस जानो सानदों बेखायनो जोङो प्रमद बर'खौ हयथ' जोंहा खोरोमदाव औवारि दिपेन बर'मोनहा खनीन्द्र बसुमतारी मोनहा बिराद गिदिर सासे लिडार साननो हागौ नाथाय एज पार आवर अबजारभेशन एज पार आवर एनालाइसिस प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट महरै बियो जाति द्रहि खामानि मावदों जोलैनि हांगार बिथाङा खामानि मावदों नंखायनो जोङो प्रमद बर' बा बिथांनि दैदेननाय इउपिपिएल खौ खुनु दिन जोङो सापर्ट होनो हाया दा बिथांमोनहा दिनैसिमबो बेबादि बाथ्राखौ दिनै दिपेन बर'आनो होन खनेन बसुमतारीयानो होन खोरोमदाव औवारि मोनहानो बुं मानो बिदिखौ बुजिनो हाया बिटिसि एकर्डखौ मोजाङै फराय बिटिआर एग्रिमेन्टखौ मोजाङै फराय अब्लानो डिफारेन्सखौ स्पष्ट मोनो नाथाय बेखौ स्टाडि खालामनानै स्पष्ट नलेज स्पष्ट कनसेप्ट धारणाखौ लायालासेनो बिथांमोनहा ब्लाइन्डलि खोथा बुङो आरो जोङो मोननैबो एकर्डखौ लानानै जेला कम्पारेटिभ स्टाडि खालामनानै खोथा बुङो दिपेन बर'आ अब्ला बुङो लेखा नायै नायै खोथा बुंब्लानो जाया लेखा नायनानै अथेन्टिक भाबै खोथाखौ जुदि बुङाबा नोंथांमोन बादि ब्लाइन्डलि लामा ससेनिफ्राय सोरबा डिक्टेट होनाय सोरबा प्रमद बर' डिक्टेट होनायजों नोंथांमोनहा मानो थांबाय थायो एबसुनि स्पिरिटआथ' बे जानो नाङा दा आं दिनै खोरोमदाव औवारिनि फिननाय हिसाबै बुंनायनि फिन बाथ्रा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों खोरोमदाव औवारि नोंथाङा सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जानो हागौ किन्तु नोंथाङा गावनि पजिशनखौ स्टेटासखौ एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां I request you to study yourself. What is your status now? Are you एबसु नोंथाङा एबसु नामा नोंथाङा दिनै एबसु जानायनि फिटनेस गैला you are माने एक्सपायर्ड मेडिसिन नोङो सासे एक्सपायर्ड जाबाय माने टाइम ओभार जाबाय बे मुलिया दा खामानि गैला नोंथाङा दिनै मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय नोङो ल' कलेजनि सासे लेक्चारार जाबाय साख्रियाव हाबबाय नोंथाङा हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय स्कुलाव थिनहरबाय दिपेन बर'आ दिनै साख्रि मावबाय फिसा फिसौ खांबाय बिथांनि फिसा दिनै डिग्रीयाव फरायो खनेन बसुमतारी बिथांमोनहा संसार जाबाय फिसा फिसौ खांबाय साख्रि मावबाय माब्रै दिनैबो एबसुआव नोंथांमोनहा थाखो नोंथांमोनहाथ' एबसुआव थानायनि माबायानो गैला क्राइटेरियानो गैला स' बेटार टु रिजाइन जोंखौ सिगिनाय वार्निं होनायनि आगोल खोरोमदाव औवारि दिपेन बर' खनीन्द्र बसुमतारी नोंथांमोनहा इमिडिएट रिजिगनेसन होदो मा राजनिति गेलेयो नोंथांमोनहा गेले बिजनेस मा खालामो खालाम जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोनहा माने बोराय बैसोआवबो एबसुआव थानानै जोंफोरखौ बिदि वार्निं होनाय सिगिनाया जों सानो बेयो अजुक्ति जादों भित्तिहीन बेस गैयै जादों आरो नोंथांमोनहा दा एबसुआव थानायनि खुनु अधिकार गैला मरेल राइट गैला नोंथांमोनहा एबसुआव थानायनि नोङो अलरेडि संसार बासि आरो नोंथांमोनहा संसार जानायखायनो हाबा हुखा लानानै रायजो जानायखायनो नोंथांमोननो थाखा फैसा नांगौ जानो हागौ आरो बे थाखा फैसाखौ नोंसोरो इजिलि भाबै सोर राजखान्थि हान्जाजों लोगो जायोबा जों बेखौ मोननो हागोन निश्चय बे केलकुलेसना नोंथांमोननाव दङ नंखायनो नोंथांमोन सापर्ट होनाय बे राजनिति हान्जाखौ देरहाहोनो हायैनि जों दावराव देख्रेब बिथां अमर सिंह ब्रह्मनि सायाव
नोंथांमोनहा जोबोद खुद्रिदों जों बेखौ मिथिदों नोंथाङा बुंदों जे नोंसोर मा मावदों हारिनि थाखाय दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्ममोनहा हारिनि थाखाय मा मावदों बुं होनदों जोङो हारिनि थाखाय गिदिर खामानि जेबो मावनो हायाखै खोरोमदाव बाबु जोङो बिबानबो बिदि मोनाखै गोदो मावबोदों किन्तु दा बर्तमानाव जों रिटायार्ड पार्सन जोङो नोंथांमोनहा जोंनो जेबो बिबान होआखै जों दिनै थुनलाइ आफादावबो गैया हारिमु आफादावबो गैया जेरावबो आफादाव गैया नाथाय जों फिसा फिसा आफाद दानानै थेवब्लाबो हारिखौ सिबिनो एसे नाजादों माबा मोनसे हारिनि थाखाय मावनो नाजादों जोंहा जेबोबायदि नोंथांमोन रोखा रोखा नुनाय कन्ट्रिबिउसन गैया जों सिखारलायो नाथाय जों अब्लाबो माखासे संगठन दानानै फिसा फिसा एकदम मुस्रिंजों समान खामानि जोङो निश्चय मावबोदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ खोरोमदाव आं बुंनि जोङो मा मावदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव रावबो बर'आ रावबो इन्टेलेक्चुवेला खुगा सिफेरामोन दावराव देख्रेब आं बांसिन दावराव देख्रेबा बिनि सायाव फाइट खालामदों आं सम सम बिथांजों थाफादों खारन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जोंहा रैखा खालामनांगौ रिकभार खालामनांगौ बाहाय जों एसे हेल्प होदों डिलिमिटेसनाव नोंथांमोनहा मा मावा खोरोमदाव औवारि थांनाय जेनाखि डिलिमिटेसन जानानै थांबाय भारतनि कन्स्टिटिउसन मते 330 एन्ड 332 मते 6 शेड्युल एलेकायाव मा जानांगौमोन 15था एमएलए आ एसटी रिजार्भ जानांगौमोन नोंथांमोनहा 15थानि बिथोराव 6थाल' एसटी खालामनानै गभर्नमेन्टआ 9थाखौ माबा जेनेरेल खालामना होदों बियो ट्राइबेलनि मोजां जादों नामा नोंथांमोनहा गेरेमसा हारि दानाय बाथ्रा बुङो गेरेमसा हारि दानोबा जोंना पलिटिकेल प्रोटेक्टेड जानांगोन पलिटिकेल राइटआ जोंना सेफगार्ड जानांगोन दा 15 जननि बिथोराव 9 जनानो जुदि जेनेरेल जायोबा 6 जनाल' जुदि एसटी जायोबा 6 जना जेला माबा मोनसे गभर्नमेन्टआव दाबि होगोन 9 जन जेनेरेल एमएलए आ बेखौ बादा होगोन होमबा नोंथांमोनहा ट्राइबेल बा बर'नि थाखाय गभर्नमेन्टखौ मा प्रेसार होनानै मा ट्राइबेलनि स्पेसियेल मा सुबिदा नोंथांमोनहा लानो हागोन बेवहायबो नोंथांमोननि रला जोबोद दुखुनांथाव जादों जोङो 10टा संगठन ज' जानानै 6 शेड्युलनि प्रभिजन मते माने 15थायाव 15थाबो एसटी रिजार्भ खथा एमएलए जानांगौ एमपि जोंहा मोननै दंमोन अदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे मोननैखौबो एसटी रिजार्भ नांगौ होननानै जोङो चिफ इलेक्शन कमिशनारनाव जोङो मेम'रेन्डाम हैदों खनथाम जोङो लोगो हमदों नाथाय बै समावबो नोंथांमोनहा जोंजों सोमोन्दो जेबो लाखियाखै नोंसोरो आलदा आलदा बीजेपी सरकारजों सिं सिं लोगो जानानै जोबथारनायाव एमएलए आ 15थायाव 6था एसटी 9था जेनेरेल जाबाय आरो उदालगुरिया जोंना ओरैनोबाबो पपुलेशन स्ट्राक्चार मथेबो मोनसे आलदा बिटिसि आव एमपि मोनखायोमोन मोननै क'क्राझारजों उदालगुरिजों मोननै जायोमोन नाथाय बेखौ दरंनि माखासे गामिफोरखौ सोदेरनानै दरं उदालगुरि खालामदों आरो बेखौ जेनेरेल होदों बे समावबो नोंसोरो जेला डिलिमिटेसना फाइनाल ड्राफ्ट डिक्लेरेशन होबाय नोंसोरो जों लुबैनाय बादि जाबाय होननानै नोंथांमोनहा फरखा गावदों अमा बेदर जादों नाथाय जों दुखु फोरमायदों बिदि जानो नाङामोन होननानै कार्बि आंलंआ नाय बिसोरनाव 6थाल' एमएलए दं थेवबो डिफुखौ बिसोरो एसटी रिजार्भ माने सीट मोनदों शेड्युल ट्राइब रिजार्भ मोनदों जोंनाथ' बे हिसाबै 15थायाव 15थाबो एसटी रिजार्भ जानांगौमोन आरो बेखौनो नोंथांमोनहा हिमन्त बिश्व शर्माया जेरै मावना होदों बेखौनो जों गोजोनबाय जों लुबैनाय बायदि जाबाय नोंथांमोनहा बुंदों बबे जुक्तिजों बुंदों खोरोमदाव बासबारिनि हाखौ प्रमद बर' बिथाङा स्रोद स्रोदै 3600 बिगा माने ट्रेन्सफार खालामनानै होबायमोन नाथाय बेखौ खोनानानै गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ हेंथा होनानै प्रतिबाद होनानै बयबो रायजो राजा हौवा हिनजाव हख्रावदोंमोन गाबख्रावदोंमोन जोंनि हाखौ जों हगारनो हाया होननानै बिथांमोननि हख्रावनाया जुक्ति दङ माने ट्राइबेलनि हाखौ 6 शेड्युलनि आन्डाराव कुनु नन ट्राइबेला कुनु इन्डास्ट्रि कुनु बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट खालामनो कन्स्टिटिउशना होआ हेंथा नाथाय प्रमद बर' बिथाङा हिमन्त बिश्वजों सिं सिं लोगो जानानै आदानिनो बे हाखौ हगारनो अलरेडि एनअसि माने ड्राफ्ट खालामबाय 3600 बिगा दा बै रायजोफोरनि गाबनायखौ हख्रावनायखौ जोङो सह्य हायैनि दावराव देख्रेब बिथांजों अमर सिंह ब्रह्मजों आरो गोबां हारि अनफावरि दैदेनगिरिफ्रा फिसा गिदिर बेहाय बारसोमहैदों जों रायजोजों हख्रावफादों जोङो होबथादों जायनि फलाव दिनै बे बासबारिया माने आदानि कम्पानिनि दखलनिफ्राय एसेबाबो थाबथानानै दङ जों बेबायदि खामानि मावदों दिनै
बेंटलनि टुक्राझार एलेका आरो गोबां हाग्रा ओनसोलाव जोंनि बर' फिसाफोरखौ बर' बिमाफोरखौ बर' बिफाफोरखौ नोंथांमोनहा अना खाना माने सैमा अमाफोर बादि न' होख्रांदों जों बेखौ दुखु मोनदों मानोना जों बर'खौ मोजां मोनो नोंथांमोन बादि बर' बिमानि गाबनाय बर' बिफानि गाबनाय बिदा फंबायनि गाबनायाव नोंथांमोन बादि जों मिनिनो हाग्रा नङा खोरोमदाव जों गाबखांदों जायनि फलाव जोङो बै होजानाय एलेकायाव दावराव देख्रेबानो बुं आंनो बुं बा गोबां अर्गेनाइजेसनफ्रा थांदों हख्राव हैफादों आरो रिलिफनि थाखाय माइरं दैरं दालि सिनि जों लांनानै हैदों दा बेबादिनो जोङो गिदिर नङाबाबो फिसा फिसा मोस्रोमजों समान मावदों आसाम सरकारा दिनै बिटिसि 6 सिडिउलनि सिङाव माखासे नन ट्राइबेल मानसिखौ माखासे नङा मोनसे आं नामखौ बुंला बेखौ प्रोटेक्टेड क्लास होदों नाथाय 6 सिडिउलनि आयेनाव लिरनाय दङ नोंथांमोना स्टाडि खालाम जे उइथिन दा 6 सिडिउल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल खुनु मोनखानाय ट्राइबेलनि बादै नन ट्राइबेला प्रोटेक्टेड क्लास मोना नाथाय हिमन्त बिश्व शर्माया मोनसे हारिखौ प्रोटेक्टेड क्लास होदों बियो जोंनि ट्राइबेलनि 6 सिडिउलनि एगेन्स्टै प्रोटेक्टेड क्लास मोननाय लोगो लोगो बै हारिया जोंनि ट्राइबेला जेसेबां फेसिलिटिस जेसेबां हा हुनि राइट एखे दा मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोनहा मानो नोजोर होआखै एबसुनि खामानिया मा कौटि कौटि थाखानि गामसा गानै गानै आर'नाइ गानै गानै ख्रब ख्रब आथिं जुग्रुबनानै फिरफिला दिखांनानै खुंब्लानो एबसुआ गोख्रों जाया जाथिया गोख्रों जाया बेफोरबादि माइन्युट फिसा फिसा पइन्ट्स जायफोर जोंनि हारिखौ गुन सुहोनो नागिरदों नोरजिया खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा नोजोर होनांगौ दिनै आसाम सरकारा मोनसे गभर्नमेन्ट नटिफिकेशननि गेजेरजों लेंगुवेज पलिसियाव जे आसामाव साख्रि मावनोबा असमिया राव लिरनो आरो बुंनो हानाय जानांगौ होननानै बुंदों बे नटिफिकेशनखौ बे गभर्नर अर्डिनेन्सखौ नोंथांमोनहा दिनै मानो प्रतिबाद खालामाखै बेबायदिब्ला आसामाव बर' मिडियामजों फरायनाय बर' गथ'फ्रा साख्रि मोननायनि अधिकार गैला नामा रावा साख्रिनि बेलायाव मा मोनसे फेक्टर माब्रै जानो हायो दा बे इनडाइरेक्टलि बर'फोरखौ आसामाव साख्रि मोननायनिफ्राय होबथानाय बे खामानि दिनै बेखौ नोंथांमोनहा मानो साइलेन्ट थादों खोरोमदाव औवारि नोंसोर हारिनि मावग्रा जोंथ' हारिनि मावग्रा नङा बेफोर जोंनि बिखायाव दा थिर गावनाय बादि नांनानै दं जोंहा बोलो गैयैखायसो थाखा गैयैखायसो जोङो जुजिनो सम सम लोरबां जानानै थानांगौ जायो बेखौ नोंथांमोनहा बादा होनांगौआ बा प्रतिबाद खालामनांगौआ नोंथांमोननि कर्तब्यमोन नोंसोरथ' खालामबोआखै दिनै बर' साहित्य सभाया सिम्पोल मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनानै बे लेंगुवेज पलिसिनि सायाव प्रेस स्टेटमेन्ट होनानै दिनै सिरि जनानै दं नाथाय थुनलाइ आफादाथ' बेखौ लानानै दरखार जायोबा आन्दलनखौनो खालामनो गोनांमोन नाथाय नोंथांमोनहाथ' खालामाखै बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जोंहा लेजिस्लेटिभ पावार दं हिसाबै 40 जन इलेक्टेड एमसिएलए आरो 46 नमिनेटेड एमसिएलएनि थाखाय 46 टा एमसिएलएनि जिरायनाय जायगा दंमोन एसेम्ब्लि हाउसआव बिल बानायनो बिटिसिनि समस्या समाधान खालामनायनि आयेन दानायनि थाखाय नाथाय हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नो CAM भट होनायनि उनाव ओरैबादि बिथाङा प्रमद बर'खौ खोमाव खेबनानै माने बिटिसिखौ जाग्लोबनो सानबाय दखल खालामबाय बे दखल खालामफैबाय बाहाय 46 नि एमसिएलएनि जिरायनायखौ सिफायजोबनानै आसाम एसेम्ब्लिनि 126 जन एमएलए जिरायनाय माने सिट बानायफैबाय आरो आसामनि बाजेट सेसन मोनसे जिरायनानै थांबाय होमबा बे बिटिसिखौ माने न'वेर खालामनानै धंस खालामनानै बे क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव थानाय एमसिएलएफोरनि बे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि हाउसखौ आसामा केपचार खालामदोंना खालामाखै खोरोमदाव ना बियो जोंनि बिटिसिनि मान सन्मानखौ जानाय बिटिसिनि पावारखौ सिज खालामनाय जादोंना जायाखै बे नोंथांमोननि इस्यु नङा नामा बे आंनि मोनसे सोंनाय एबसुआ दिनै रावनिबो बिफानि सम्पति नङा बयबो एबसुखौ गोदोनिफ्राय मावबोदों सम जानाय लोगो लोगो एंगारदों नाथाय नोंथांमोनहा दिनै मानो एबसुनि गोदान गोदान MA BA फरायनाय बिथांमोननो बिबानखौ होआलासेनो नोंथांमोनहा दिनै हाबा हुखा जानानै रायजो जानाय मानसिया
मानो एबसुआव थाबाय थाखो दा बेफोरबादिया दिनै रायजो राजाया नोजोर होगासिनो दं एबसुआ बोराय बोरायनिसो आफाद जाबाय नामा बेखौ रायजोफ्रा खिन्थु मोजां मोनाखै नोंथांमोना थाबैनो बिबानखौ गारनाया मोजां दिनै असमिया आसु दं जे जोंनि बर' एबसु बादि आसुआवबो मोनसे रुल्स दं बे रुल्सआ जाहैदों आसुना जै हाबा जाबाय आसुनि बिबान मोना दिनै एबसुआबो बे रुलखौ फल' खालामनाया मोजां होननानै जों सानो नोंसोरबादि बोराय बुरै फिसा फिसौ खांनाय मानसिया एबसुआव दिनै थानो समायला आं दहाय बुंखाबाय दिनै बेफोरबादि खोथाफोरखौनो जोङो रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन आरो रायजो राजाया जोंनि खोथाखौ लानानै बै बिटिसिनि 6 सिडिउलनि गासिबो पावार एन्ड फांसन लाबोफिननाय 16टा डिपार्टमेन्ट हरनायखौ लाबोफिननाय डिजिगनेसननि प्रट'कलनि स्टेटासखौ लाखिफिननाय जेरै बिटिसिनि काउन्सिलनि सिटखौ सिटल' होनोमोन बिटिसिआव उनाव बिथांमोनहा प्रमद बर'आ बेखौ सिएम खालामदों बे सिएमआ केबिनेट मिनिस्टार रेंक गैया चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट आसामनि केबिनेट मन्थ्रिजों एखे मर्यादा दंमोन बेखौ गैया खालामदों प्रमद बर'आ बिनि थाखायबो जोंहा प्रेस्टिजआव बिराद नांदों बिखा गावदों जोङो मानो बिदि खालामखो गुबुन गुबुन इएमफ्रा गोदो हाग्रामानि दिनाव स्टेट मिनिस्टार रेंकमोन दानि बिथांमोनखौ जेबो स्टेटास होनाय जायाखै प्रमदनि बे काउन्सिल गभर्नमेन्टआव दा बेफोरबो जोंनि जाथिनि प्रेस्टिजआव जोंखौ हेम्पार खालामदों नंखायनो जोङो प्रमद बर'खौ माने जोबोद मुगैयो आरो जों निन्दा खालामो आरो प्रमदनि आदर्श नीतिजों जाय सोलिगोन बिथांमोनहा बर' जातिखौ धंस खालामगोन होननानै जोङो दिनैबो बुङो गाबोनबो बुंगोन अरायबो बुंबाय थागोन मानोना प्रमद बर'नि गासिबो पलिसि बिनि फर्मुला गासिबो बिनि हाबाफारियानो बर' जातिखौ फोजोबस्रांनायसो हारसाखौ गोजौआव थिखांनायसो जानो हागौ बिथाङा हिनजावा हारसा हिसाबै हारसाफोरनोनो जोंनि बर' रायजोखौ होजोबलांनोसै नामा बिथांमोनहा हयथ' बिथां प्रमद बर'आ सानो नंखायनो जोङो दाखालि थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबाबो प्रमद बर'खौ फेजेननानै हाग्रामाखौ लाबोफिननांगौ होननानै नारा नाथा जों जुजिदों रायजोखौ खावलायदों रायजो राजाया जोंनि खावलायनाय मथे भट होदों हाग्रामाखौ दिनै देरहासार होदों दिनै नोंथांमोनहा इउपिपिएलखौ सापर्ट होदोंमोन देरहाहोनो नोंथांमोनहा एबसु केडारफोरखौ बाहायदोंमोन नाथाय नोंथांमोनहा दिनै फेइलार जाबाय बेनो नोंथांमोननि मोनसे ओरैबायदि मोजां लेसन it is a good lesson to all of your ABSU leaders that all the Bodo peoples and other communities people are not in support of ABSU ABSU दिनै जोगारबाय दा बे हिसाबै नोंथांमोनहा दिनै एथ' गिदिर जेननायनि उनावहाय नोंथांमोनहा आं सानो एबसुनि बिबानगिरि जानानै खोथा बुंनो नांला खामानि मावनो नांला प्लिज रिजाइन इमिडिएटलि एन्ड मेनटेन योर पार्सनेल माने डमेस्टिक लाइफ बे बेटार दा आं बाराखौ बुंनो सानाखिसै बेसेबा गोलाव जाबाय दा खोरोमदाव औवारिया जोंखौ सिदा खालामनो नागिरदों खोरोमदाव औवारि नैबे अमर सिंह ब्रह्मआ बर' जातिनि बिथोराव बिराद जाम्बा सबसे सिदासिन जा बुंनांगौ सैथो बाथ्राखौ अमर सिंह ब्रह्मनि बादै खुनु बर' जातियाव आं बादि सिदा सिदि बुंग्रा गैया आर नों आं बादि सिदा मानसिखौसो फेंनो नागिरदों खेंख्राथ' नोंसोरखौसो जों फेंनो थांगासिनो दं जोंनि खोथाखौ मानिनानै सोलियोबा नोंबो बेंगोन खिन्थु जोंना बुनानै नङा दै दा नों आंखौ बोरै फेंनो नागिरखो आं आसरित मोनदों आंजों सिदा बुंग्रा गियाल'ना खोथा बुंग्रा बर' जातियाव सोर दं खोरोमदाव नोंथ' मोनसे समाव आंनि फरायसामोन बाबु दा नोंखौ आंहा फोथायनाय दं मान होनाय दं नोंसिनि बिफायाबो आंनि बिराद लोगो आन्दामान निक'बराव आङो बेखौ बेरायनो लांफादों दिनै नोंथांमोननि सिन्थाया माब्रै बिदि जालांखो खोरोमदाव नोंसोर जेसेबां दिन प्रमदनि खाथियाव थागोन दिपेन बर'जों सोलिफागोन नोंसिनि माइन्ड सेटिंआ चेन्ज जानाय नङा प्लिज come out from that your circle under which circle you are working now by which circle's principle you are working उपेन ब्रह्मनि खोथा बुंबाय थायो बाबु नोंसोर उपेन ब्रह्मना सेपारेट स्टेटसोमोन बिनि आदर्श नीतिया सुप्रिम सेक्रिफाइसमोन नोंसोरो उपेन ब्रह्मनि आदर्श नीतिखौ बे प्रमद बर'आ नैबे बिटिआर सुक्तिनि एमअएसआव बे एमअएसआव बुंदों मा बुंदों आं लास्टआव बेखौ बुंसै Negotiations were held with the Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping
intact the territorial integrity of the state of Assam. Please खोरोमदाव बे सेन्टेन्सखौ मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टखौ जोबनाय फारसेखौ नोङो फराय बेनिफ्राय नोङो प्रमद बर'नि माबाखौ बिजिरनानै नाय प्रमद बर' सुक्ति खालामनाय लरेन इस्लारि सुक्ति खालामनाय सहि होनाय बे सुक्तियाव माने उपेननि आदर्श नीतिनि हेंथायै उपेननि मेन थांखिखौ नोंसोर सिफायनानै मानो कम्प्रिहेन्सिभ ए फाइनाल सल्युशन while keeping intact the territorial integrity of state of Assam मानो खालामखो आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो बेनो बर'फोरनि बर' लिडार्सफोरनि गासिबोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि फाइनाल सल्युशन मारै खालामना होखो थारमाने नोंसोरो बर' रायजो बिनायखौ टटेलि गारबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो नोंसोर दा आरो बेबायदि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव एबसुआ उपेननि नाम लानोबो नोंसोर समायबावासो दा बिदिखौ बुंब्ला नोंसोरो माने आरो जोंखौ आलदा रोखोमै एक्सप्लेनेसन होबावगोन आरो बे बिटिआर सुक्तियाव दङ आखरे आखरे पालन खालामनांगौबा दिनै जे contiguous villages to the non-tribal areas of BTC having majority non-tribal villages will be excluded बे क्लजखौ जेला आखरे आखरे फालिगोन होमबा बिटिसिआव 3082टा गामिनिफ्राय 1200टा गामिया दानख'जागोन होमबा बिटिसिनि बे मोजां नामा बेफोर क्लजफोरखौ नोंसिनि बे बिटिआरआवनो दङ आरो मोनसे दंबावो जे जा कास्टलेन्ड भिजिआर फरेस्ट लेन्ड एन्ड वाटार बडिज बेनि टटेल कन्ट्रलखौ आसाम गभर्नमेन्टनो होनाय दङ फरायनानै नाय दा बेखौ मोननायनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ आसामनि खासानि बिगोमा जाफिनदों किन्तु आगोलनि नैबे बिटिसि मथे खासानो जा मेयादि पाट्टायानो जा फरेस्ट लेन्डआनो जा गासिबो बिटिसिनि कास्टडियाव थाबायमोन आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टआ बे पावारखौ आसामनो हरदों खोरोमदाव फरायदोंना फरायाखै नोंथाङा दा बेखिनिखौनो बुंबाय मोजाङै स्टाडि खालाम जुक्तिजों नाय जानला मोनला जुक्ति गैयै खोथाफोरखौ नोंथांमोनहा दाबुं आरो नोंथांमोनहा बोरायबाय साख्रि मावबाय रायजो जाबाय नोंथांमोनहा अननानै जातिनि बृहत्तर स्वार्थनि थाखाय बर'नि यांगार जेनेरेशनखौ गोथों लामाजों राइट लामाजों मोजाङै दैदेनलांनो थाखाय नोंसोरबादि रायजो जानाय मानसिया एबसुनि जिबननिफ्राय थाबैनो रिलिफ लानांगौ रिलिज जानांगौ नोंथांमोन